बिथाङा जिहेतु सासे ख्रिस्टियान सुबुं बायदि गावनि नखरावनो थानानै गावनि समाजखौ दैदेननायजों लोगोसे धोरोमजोंबो एसे बेंलांदोंमोन। धोरोम बेंलांनायावहाय बियो गोबां बोसोर खामानि मावदों। सुबुंफोरखौ जिसु ख्रिस्टनि सोमोन्दै फोरमायथिनायजों लोगोसे बियो गावनि नखरावनो थानानै गासै रायजो राजाफोरनि जिकुनु मिल मिटिंफोरावहाय बाहागो लायोमोन आरो बेबायदिनो बिथाङा साहित्यजोंबो लोब्बा जादोंमोन। बर' साहित्य सभाजों लोब्बा थानानै बिथाङा साहित्यनि गोबां खामानि मावदों आरो बेबायदिनो बे समावहाय जिहेतु बर' रावै गोबां स्कुलफोर गायसनजादोंमोन, गुदि फरायसालिफोर गायसनजादोंमोन। बेफोरावबो बिथाङा थानानै मदद होफादोंमोन आरो बेबायदिनो गोबां बाहागोबो लादोंमोन आरो सुबुंफोरखौ थुलुंगाबो होदोंमोन जे फरायनायफोराव जों आवगायलांनांगौ होननानै। आरो बेबायदिनो बिथाङा गावनि साख्रिखौ गारनानै गामियाव थानानै खामानिफोरखौ मावदोंमोन। बिथाङा जोबोद खामानिखौ मावबोदों, जों बेखौ मिन्थिना मोनो आरो जों नुनोबो मोन्दों। बिथाङा बिसेस खालामनानै साहित्य सभायाव थादोंमोन आरो बेबायदिनो गोबां बोसोर नेहाथारिनि हाबाफारिफोरखौ बे मावफुंबोदोंमोन। लावहाय फरायनायखौ जागायजेनदोंमोन। बेनिफ्राय बिथाङा एमइ स्कुल आरो हाइ स्कुलखौ धेकियाजुलि गभर्नमेन्ट हाइ स्कुलाव फरायदोंमोन। बिथाङा बेवहायनो बे गभर्नमेन्ट हाइ स्कुलावनो मेट्रिकखौ पास खालामदोंमोन आरो बिनि इयुनाव बिथाङा इयुननि सोलोंथाइखौ शिलंनि सेन्ट एन्टनिस कलेजावहाय फरायहैदोंमोन। बिथांनि स्ट्रिमा कमार्समोन। कमार्स फरायबाय थानाय समावनो बिथाङा साख्रि मोनदोंमोन। बे साख्रिया जों नेभिनिमोन। नेभिनि सिगनेल डिपार्टमेन्टआव मावनानै खै बोसोरसो जानायनि उनावहाय नखरनि बिमा बिफाफ्रा नखर बेंनांगौ होननानै बिथांखौ लिंनानै लाबोफिनो। बिथाङाबो नखरनि हांख्रायजानाय बायदियै गावनि साख्रिखौ गारनानै बिथाङा गावनि नखराव फैफिनो आरो बेबायदिनो समाज सिबिनो थाखाय एसे खाबु मोनो। बिथाङा जेब्ला साख्रिखौ गारनानै फैयो, बेनि उनावहाय बियो गावनि सोंजानाय रुपनि दैमारिखौ हाबा लायो। बे 1982 सननि फेब्रुवारि दानावहाय बियो हाबाखौ लायो। बियो 3 गथ'फोरनि बिफा जादोंमोन, जाय 3 फिसाफ्राबो प्राय हाबा जानानै थांबाय।